UPPL जिंदाबाद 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 UPPL long live long live long live प्रमोद बरो जिंदाबाद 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 प्रमोद बरो जिंदाबाद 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 फ्रि अखा हानाय समावबो UPPL सरकारनि दैदेनगिरिफ्रा गंनै दै लोंग्रा बेखेवनानै होदों। बेजों लोगोसे UPPL सरकारनि बाखनायथाव हाबा मावनायखौ नुनानै 115 जननि बारा BPF आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलोआव हाबफैदों। चिरां जिल्ला 14 नं चिरांदुवार बियाबनि देवस्रि VCDCनि सिङाव थानाय बरमनफारा गामियाव दै लोंग्रा बेखेवनानै होयो आरो रायपुर गामिनि लोंग्रा दै थाखानायखौबो बानायफामनानै होगोन होननानै रोखा खालामो। बेबादि बाखनायथाव हाबा मावनायखौ नुनानै बरमनफारा गामिनिफ्राय 85 सा आरो रायपुर गामिनिफ्राय 30 सा गासै 115 सा BPF आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलोआव जइन जाफैयो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि OST डक्टर सांग्रां ब्रह्म, 14 नं चिरांदुवार UPPL ब्लकनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो 14 नं चिरांदुवार UPPL ब्लकनि लाइमोन नेहाथारि यादव दाहाल बेजों लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरा नुजाथियो। दिनैहाय आं नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर जासिबाय। 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि सिङाव थानाय जोंहा नैबे देवस्रि VCDC थामहिनबा देवस्रि प्राइमारि UPPLनि सिङावहाय नैबे बरमनफारा गामियाव जों दिनैहाय नैबे गामियाव दैनि गोबां जेंना दङमोन। गोबां समाव बिथांमोना दैजों भुगिनानै दै मोजां गोग्गो दै मोलोङैनि बिथांमोना भुगिनानै दंमोन। बे दैनि जेंनाखौ दिनैहाय जोङो UPPL सरकारा दिनैहाय नैबे जायगायावहाय दै मोननायनि जे राहा बेखौ दिनैहाय जोङो बेखेवनानै होदों आरो बे दै मोननायनि जे राहा बेखौ जोङो गाबोननिफ्रायनो बरिं खालामनानै जों बे रायजोफोरनो जों रायजो राजाफोरनो दै मोनहैनायनि बेबस्थाखौ जोङो दिनैहाय जों खालामनो लादों। ओरैनो बेसेबां एमाउन्ट आरो मा स्किमनिफ्राय बानायना होनो आवगायदों? ओरैनो दासिमाव जोंनि मिथिनायाव जोङो एक्जाक्ट एमाउन्टखौ जों बुंनो हानाय नङा। बियो गोजौआवहाय बेखौ थि खालामनो बिथांमोना नाजाबाय थादों आरो जों आसा खालामगोन नैबे जिखिनि खामानि बे खामानिया 1 दाननि गेजेरावनो बा नैबे सप्तानि गेजेरावनो बियो जोबगोन बेखौ जों मिजिं खालामनो हायो। नोंथांमोना दिनै नैबे ओनसोलाव जयनिं प्रग्राम लादों बबे दोलोनिफ्राय आरो बेसेबांसिम मेम्बारफोरा नोंथांमोननि UPPL दोलोखौ मोजां मोननानै हाबफैनाय जाखो? दिनैहाय बिथांमोनहा नैबे गामिनि रायजो राजाफ्रा जोंखौ लेंहरनानै नैबे ओनसोलनि जेखिनि दैनि जेंना, हानि जेंना, जे लामा सामानि जे जेंना बेखौ बिथांमोना जोंजों रायलायदों। रायलायनानै नैबे गामियाव जुदि नोंथांमोना दैनि जेंनाखौ फोजोबनो हायोबा जोङो गासैबो रायजो राजाफ्रानो UPPL दोलोआव जयनिं जागोन बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनाय लेखानो जों दिनैहाय नैबे गामियाव दैनि जेंनाखौ फोजोबनो लानायजों लोगोसेयैनो बिथांमोना नैबे गामिनिफ्राय जोंहा गोबां BPFनि मावथि बिथांमोन दंमोन। बिथांमोना जोंजों 100 सो BPFनि जोंहा मावथिफ्रा जोंजों UPPLआव जयनिं जादों।